Ambilang gamjanon dong. Karakını double. Halo logover, ang ana bodoh YouTube channel nilai bau video. Good morning, Lagafer. Good morning. Good morning, Lagafer. Ang naboto ko ang nilay baka puituaro na Lagafer. Alan no siyempre tapos karakter na nyo yang daya air condition no out dong wala na. The pool official. फंबाय फैदों वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गुड मर्निं बेरे फुजानि नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरोना दिपुल पेसिकेल सिखारबाय नामा आं हले दाबो सिखाराखै आरोना ओमफ्राय सासे फैबावदोंमोन आरोना सानै दंमोन आरोना अन्नानै लाइक खालामदो आरोना अन्नानै प्लिज लाइक खालामदो आरोना फैबाय नालाय लोगोजों लोगो आरो लाइक खालामदो आरो Dipul official सिखारबाय नामा सिखारबाय नामा Dipul official अन्नानै कमेन्ट खालामदो आरोना ओमफ्राय लाइक होदो अन्नानै लाइक होदो आरोना सैसिदों मा थांनो दर खेवनो बिमायाबो दर खेवनो थिनबाय सिखाराखै खालामदो लाइक अके खालामनायनि लाइक खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना आंनि लाइभआव माथो फैथारा रावबो माथो आंनि लाइभआव फैथारा रावबो नोंल' दङ दिपुल अफिसियेल फंबाय आंखौ थैबाय सानगोन ना माखोथाय लोगोफ्रानो आंनि लाइभआव फैथारला माथो रावबो आंहा दाख्लै एसे प्रब्लेम जादोंमोन रिसार्ज सोनो हायाखैमोन ओमफ्राय दाबो खमजुरिसो सोनानै दङ आरोना बेनिखायनो लाइभखौबो दसेल' फैनो हागोन गोजाङाखै सारि मा होनदों दिपुल अफिसियेल गोजांनायखाय सारि सिरि मोनथ'वाखै बेना आदा गोजांनायखाय सिखारनो बादों खोमा खम्बल सिङाव लेप सिङाव टर्च माबा सिङाव एब्राना दंलाजोबो खोमा आरोना आखाइ बर'नो बानानै मबाइल थुनो बानानै सिखारथ'वाखै खोमा ओंखायनो दिपुल अफिसियेला बहा लेपमोन खिन्थाहरदो आं गोसोआव थायालै बावबाय मालाबा सोंहरखांबायमोन नामाथाय आङो आं ओंखाम संग्रायाव उन्दुयो आरोना दिपुल अफिसियेल फंबाय वाव ओंखाम संग्रायाव उन्दुयो दा ओंखाम संग्रानि दर खेंनो नागिरदों आरोना आङो ओंखाम संग्रायाव उन्दुयो नालाय नै दायो बिमाया माने थोरसि लथा ओंखाम ओंख्रि संनो थाखाय माबाबाय आरोना नै आं दा दर खेवना होबाय आरोना दरा गेवबाय ओंखाम संग्रायाव उन्दुयो आङो नै ओरै दंलाजोबो आरोना ओरै ओंखाम संग्रा ओरै अरदाब आरोना ओमफ्राय बेयावनो गिजि गब्लं आं उन्दुयो आरोना नै गिजि गब्लंआवनो एयार कन्डिसनसो गैया आरोना मा खालामनो आं बाक्सा कारेन्टआबो मा जाबाय थायो चार्ज होनायाबो साला आं बाक्सा सिमलानि आदा अके बाक्सा सिमलानि ना बाक्सा सिमलायाव मेन्देला सारमोना भिडिअ शुटिं खालामोना सिमला बाजाराव मिथियोना मिथियो दा लकेसनखौ दिपुल अफिसियेल फंबाय मिथियोना
ओंखाम गोरलै जाहैनांगौलाय दिनैबो मैयाबो आयु मैया खयथा जायाथाय 11था जाबोदों। औ आं मेन्देला मोननि गामिनि खादा अके बिसिनि गामिनिनो खाना मोजां अब्लाथ' मोजां। हेल' आंनि लाइभआव बयखौबो बरायबाय फैद' आंनि लाइभआव मेन्देला मोननि गामि आरोना डिफल अफिसियेल मोननिया। गुड मर्निं आदा नै बाग्लारि फैदों दासो सिरि मोनदों खोमा खामानि बेस्थ'मोन खोमा ना वेलकाम दे बाग्लारि नानि आंनि लाइभआव फैनायनि थाखाय जइन जानायनि थाखाय अननानै लाइक खालामदो आरोना फैबाय नालाय लाइक मोनसे खालामलांदो आरोना आं सिखाराखै नै दाबो ओमफ्राय आंहानि न'आ नै दाबो बेयावनो दङ आरोना लोगोफोर आंहानि न'आ नै दाबो बेवहायनो दङ ओंखाम संग्रायावनो दङ उन्दुगासिनो साला मानो सायबाय थायो आंहा मोखाङा नायजाला आरोना नै लोगोफोर सिथर नानिखा सालमाय जालाजोब्बाय आरोना बेनिखायनो आंनि पेस रेबेल र' बोनोसैलै र' आं रायज्लायग्रोनो नै आं फेस्टिभेल खालामनो बाथ'दों आरोना नै आंनि महरा नानिखा सालमाय जाना दङ सिथर जालाजोबना दङ आरोना गायनो रेडि जालाय दानो बोला बोलि बोगोन आङो आलु नांगाल बोयिनि दाय जागासिनो ओंखाम गोरलै जाहैसै आं बुआ आदाया माथो भिडिअ होथारला औ भिडिअ होथारैनि जाहोनानो जाहैबाय आं फेस्टिभेल खालामनो बाबाय आरोना नै महरानो मोजां नङा एकदम केमेरायाव सिथर ब्रेव ब्रेव नुयो नै नानिखा सालमाय जाजोब्बाय आरोना आंनि मोखाङा बेनिखायनो नै नानिखा सालमाय जालाजोब्बाय आरोना नै सिथर जालाजोब्बाय नै नायजाला आरोना नै बेनिखायनो आं लाजिनानै होनाय जायाखै आरोना होथ'वाखै दाखालि समाव आङो रिसार्जबो सोनो हायाखैमोन ना ओमफ्राय नै दाबो रिसार्ज सोदोंबाबो खमजुरिसै आरोना बेनिखायनो आङो लाइभआवबो बारा फैनो हायाखैमोन मैयानिफ्राय एसे दसे फैफिनदोंमोन आरो माथो साफासो साफा नङा नानि साफा नङा एकदम दा फ्रन्ट केमेरा नालाय ओंखायनो ओमफ्राय बे केमेराजों माबा नुयो आरोना मोजां नुवा एसे सिनायजोबो आरोना दे अननानै सोर सोर फैदोंमोन अननानै फैदो कमेन्ट खालामदो लाइक खालामदो आङो साफा नङालै नानि बाग्लारि नानिना अबायमोनलाय न'आ गामिया मिथिलाय लाङासै बावबाय थायो खिथाहरदो बावबाय थायो दे खिथाहरफिनदो सानजानिसो जाखागोन बे ना जोंनि क'क्राझारनि सानजानि जागोन खोमा अ कार्बि आंलंनि ना कार्बि आंलंनि ना बाग्लारि मोननिया नानिमोनना ओमफ्राय माथो रावबो फैदिया आंनि लाइभआव मालाय सोरनावबा जि बुरजा जायो 25 जन 30 जन गाहामाव फैयो बारासो फैबावो खोमा दासान्दि आं रावनिबो इउटुब भिडिअखौनो नायनो हानाय जायाखै आरोना आंनि रिसार्जआ माने खमजुरिथार आरोना बेखायनो बिराद जारला आंबो दुखु मोनना दङ नायनो हायैनि थाखाय बेनि थाखाय सरि दे गाज्रि मोननाङा आंनि रिसार्जआ बिराद खमजुरि दाबो नै आं 15 मिनिटसोल' होगोन 10 मिनिट जाबाय दायो जानोसै 10 मिनिट जाहां जाबाय ओमफ्राय साब्रै साबासो फैनानै कमेन्ट खालामोब्ला मोजां जागौमोन आरो ओमफ्राय मालाय दाबो सिखारा खोमा बेस्थ'जोब खोमा बेखायनो मा ओंखाम जानो होनदों
रावबो फैला माथो नै आं दोननोसै नामा नै 10 मिनिट जाबाय दायो दोनथ'नोसै दे आं रावबो गैया माथो लाइभआवनो दोनथ'नाय जाबाय आरोना उननि लाइभआव नोंथांमोन आरो बयखौबो ज'यै लोगो मोनलायगोन होननानै आं आसा थाबाय आरोना आङो दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आं नोंथांमोनजों लोगो हमनो बा रायज्लायनो होननानै फैदोंमोन आरोना दायो दोननाय जाबाय आरो बाय बाय लोगोफोर बाय बाय गोजोननाय थाबाय आरोना दोनथ'बाय